ए सेवजोबलायबाय साना नायफैयाखैनो सिन्देद्रे आइ फा फिसा एन्जर एरग'सो फैबाय नामा हाय देखादो सालाखौ खुलुमबाय रायजोफोर नै दिनै दंफैयोलाय हाग्राबारियाव एन्जर जावनो नायसाबदोलाय दिनै एन्जर जावनायनि ब्लग हाबगासिनो नै मासे मोनहां मोनहां जादों नै लांजायनो होनाखै फा फिसा एन्जर एरग'सो फैबाय नामा हाय देखादो सालाखौ थाथ'बाय नामा ओइ मा बलफोर खावलानो हाबावो अलाय बाव नै सिगिदिरा हनै इलाय खुखारल' होननायखायो औ सिटे होनबाय हनै इलाय मानैबा गग्रगारल' होनहैबाय थानो मानैया मानै मानै खोमा माथाम माब्रै जालांगौलै केला हाबसुदों जानानै होनो हाथाया गाजोबबाय उन्दुसैया फिसा हमनायालाय गिदिर होनो iyo ओंखाहो दाउ ओंखाहो हगारदे ओंखाहो औ गुदुङा हाबला हाबमा ओरै थाहैखालै नों खदाला हनै बोरैबा जाहैगोन दा खारनायाव बयनोथ' सिगाङाव जाहैनोसै दा हरनाय बोरैबा थैया अरलाबो थुले masih boleh bunda boleh tapi di sana tuh masih mau orang kalau saya domor aja mana cai mati di sana bunda khadra नै masih mau yuk सिन्देद्रेखौ माबायदि सायो नै लोगोफोर नायदो एन्जर नागिरनो फैनायावबो नुफैबाय नांनायनि मोनलांलांगौलै नांनायनि मोनबाथाय लांखायो जों ओइ नांनायनि दङ नै बाव ए सेवजोबलायबाय साना नायफैयाखैनो सिन्देद्रे आइयो दाउखौ हाग्रानि दाउखौ सानानै दोननानैहाय नायफैयानो बे सेवजोबलायबाय नै नांनानैहाय बेयावहाय फाग्लासो नै सिन्देद्रे दाउ थिथ्रि फानाबा मै थांखो मोनामजोबलायबाय साला सानानैहाय नाया ओमफ्राय ओरै थैनानै थालाबायदों नै सेवद्लायबायसो दाउखा बाहा हाग्रायाव दाउखा बाहा गामिनि हाग्रायाव आइ खस्लङा नै गोगोम दङ बेवहाय खस्ल' जावलानाय नुदों आं होबाय आरोखि जाव इलाय खावलाब्ला हाबावरा nggak doang kasih सोर फैखोलै इयावहाय मावसि देंबावदों इयो sekarang dia berapa इयनलाय बाहेरायाव मानि दं माने टेन्जि साइडआव थायो मा एन्जरखौ होखाना थाबाय नामा गिदिर नामा ini kok boleh ini kok anu kadang sekarang sekarang इयनलाय बाहेरायाव उन्दै माखासे माबायदिनो एफा गोथौ जावनानैहाय एन्जर सिखासो आरोखि मोनामोनलै नै बेखौनो हाबसिनबावो आरोबाव माहा ओरै दंबावो नामा ओमफ्राय उल्था फाल्था जानानै थाबावो ओमफ्राय हाखु दाखुनो है दाजावसै जावजादो दे एन्जरखौ होखानो हाबाय आरोखि इयो आरो हनै इयो
นี่อะไรดี คุณพระสละ อ่ะคุณข้าหนึ่ง จ่าใจนะจ่าใจนะ จ่าใจนะจ่าใจอะไรได้เฮ้ยเฮ้ยเฮ้ยมึงลงไป เฮ้ย